गिबि सिन्थारावनो आङो जोंनि सोरजिगिरि बिफा इसोरखौ हामबाय होननानै बाख्नायो बिनि गेदेर अननाय आरो दयानि थाखाय आरो जोङो जि इसोरखौ खुलुमो बे इसोर बायदि महान इसोर सोर दङ संसाराव गैया बेनिखायनो आङो हामबाय होनो इसोरखौ बे मोजां समखौ जोंनो होनायनि थाखाय आरो बिसेसकि बेनो आंनि लास्ट सेसन मैया मोननै सेसन आरो दा मोनसे सेसन आरो बेनो आंनि जोबथानाय सेसन बेनिखायनो आङो गिबियावनो जोंनि मानगोनां PCI-नि जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर दङ आङो साफ्रोमबोनिसिम आंनि गोसो सिंनिफ्राय गाहाम अनसायनाय आरो हामलायनायखौ आङो जासिहरो आरो गोबाव बोसोरसैमोन अनजायग्रा फंबाय गर्जन मोसाहारिखौ लोगो मोनैया नाथाय दिनै बिथांखौ लोगो मोननानै आं इनायनो रंजादों आरो बिथांनि इसोरनि बाथ्रा रायफोरनायखौ खोनायाबो गोबावसैमोन दहाय फुङाव खोनानानै एसे उत्साह मोनदों बिनि थाखाय आं बिथांखौ हामबाय होनो इसोरा बिथांखौ दैदेनथों आरो बेजों लोगोसे PCI-नि गुबुन गुबुन बिभागनिफ्राय फैनानै बेयाव लोगो लाफैनाय साफ्रोमबो ख्रिस्ट'नि रायजोनि मावग्राफोरनिसिम आंनि गाहाम अनसायनाय आरो हामलायनायखौ आङो जासिहरो आरो बेजों लोगोसे ख्रिस्ट' सिबियारि बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो बिसेसकि गोजान जायगानिफ्राय फैनाय अमृतपुर बायदि जायगानिफ्राय फैनाय आरो गुबुन गुबुननिफ्राय फैनाय आरो बेबायदिनो आंनि NELC-निफ्राय फैनाय साफ्रोमबो बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनिसिम आंनि अननाय आरो गोजोननायखौ आङो जासिहरग्रोयो इसोरा साफ्रोमखौबो बोर होथों आरो साफ्रोमखौबो इसोरा दैदेनथों बेनो आंनि गेदेर आरज आरो इसोरनि सिगाङाव आंनि कामना खालामनाया बेनिखायनो फै दानो जोङो इसोरनि बाथ्राखौ खोनासंनि आरो बे इसोरनि बाथ्राखौ जोङो मोननो हागोन जोंनो थांखियाव होजानाय बायदियै जेरै पौला रमाव थानाय मण्डलियारफोरनो लिरहरदों बेखौ जोङो जोंनि थांखिखौ जोङो फरायनानै जोङो खोनासंनि बेयाव बेबायदि लिरनाय दं आरो बेखौ खालाम पौला जोंखौ मा होदों मोनसे हुकुम एबा आज्ञा होदों मानो मोनसे खामानि मावनो मानोना नोंसोरो बोथोरखौ मिथिगौ आथिखालाव दिनै जोंनि आसामावनो होन बा गुबुन गुबुन हादरफ्रावनो होन दिनै मा जाबोगासिनो दङ आरो जोंनि बर' माहारिनि गेजेरावबो माबायदि परिबेश जों साफ्रोमबो मिथिगौ आरो आं मिथिगौ दिनै गोबांनि आखायाव मबाइलफोर दङ रावहाबो मबाइल गैयै गैलिया आरो नोंथांमोना YouTube नायो गोबां रोखोमनि YouTube नायो सोरबा मोजांखौ नायो सोरबा गाज्रिखौ नायो सोरबा मेथाइ खननायखौ नायो सोरबा बायदिसिना बिदिनो जक्स ना फोरखौ मिनिहोनायफोरखौ नायो आरो बिनि गेजेरावनो नोंथांमोना गोबां जाथायफोरखौ नोंसोरो नुनो मोनबाय नोंसोरो उन्दुलांनायनिफ्राय सिखांनो थाखाय मुगाया जाखाबाय होननानै दिनै जोङो उन्दुगासिनो दङ नाथाय समा सफैबाय जि जाथायफोरखौ जोङो नुदों बे जाथायफ्रानो जाबाय जोंखौहाय साबधान बानि होदों जों उन्दुस्लदनायनिफ्राय बा उन्दुलांनायनिफ्राय जोंखौ सिरि मोनहोनो थाखाय बेनिखायनो होनबावदों आरोबाव जों फोथाय जाजेनबोनायनिफ्रायनो दा जेब्ला जोङो ख्रिस्ट'खौ फोथायजेनबोदोंमोन जोङो गोबाव गोजान लामा जोङो थाबायबाय जोंनि बोखां जानाया खाथिसै थाबायै थाबायै थाबायनानै जोङो मोनसे परिबेश मोनसे जोङो समाव सफैबाय जे जोंनि बासायजानाय एबा जिसु ख्रिस्ट'नि फैनायनि बोथोरा जाथायफ्रानो जोंनो दिनै खोन्थागासिनो दङ हरा थांसिनबाय दिना खाथि जाबाय बेनिखायनो जोङो खोमसिनि मावनायफोरखौ गारनानै स्रांनि दावहा नांनायनि आगजुफोरखौ गाननि जोंनि उन्दुनाया हर गेजेर बारलांबाय
दा बेनिखायनो जोंखौ सिरि मोननो थोनदों, थाग थियारि जानो थोनदों आरो खोमसिनि मावनायफोर बे जाबाय संसाराव थानाय समाव जोङो गोबां बायदिसिना खामानिफोरखौ जोङो मावनो मोजां मोनो, जोङो पापाव गादै लानो मोजां मोनो, जोङो बायदिसिना संसारनि गुबुन इसोरनि रायजोनि अनगायै गुबुन खामानिफोराव जोङो लिप्त जानो थाखाय जोङो मोजां मोनो। दा बेफोरनिफ्राय जोंखौ गारनानै फैनो थोनदों पाउला। मबेयाव फैनो थोनदों? स्राङाव। आरो बे स्राङा मा? इसोरनि रायजोआव जोङो दावहा नांनायनि आगजुफोरखौ जोङो गाननि। आरो 13 सारियाव लिरबादों सानाव बायदि जोङो समायनायै थाबायनि। जोङो समायनायै थाबायनि। होनबावदों जाबाय लोंग्लुंनाय आरो फेग्लुंनायाव नङा, बाजारफोर आरो लांसुनियाफोराव नङा, नांज्लायनाय आरो मगन सानायाव नङा, आन्थाय नोंसोरो फोरबो जिसु ख्रिस्टखौ गान आरो बेदरनि थाखाय जिंगासिनानै गोसो दाहो लुबैनायफोर जायैबादि। लुबैनायफोर जायैबादि। बेनो इसोरनि बाथ्राया दिनै स्पष्ट भाबै गावनि बर' बिमानि रावाव फरायनानै जोङो खोनासंनो मोनबाय आरो जोङो बुजिबायबो। नाथाय दा जोङो बुजिदोंब्लाबो जोंनि जिबनाव बेफोरखौ जोङो कार्यकरि खालामदोंना खालामाखै, जोंनि जिबनाव बेफोरखौ जोङो एप्लाइ खालामदोंना खालामाखै, जोंनि जिबनाव जोङो बेफोरखौ बाहायदोंना बाहायाखै। दिनै इसोरा जोंनो लागै सिनाय हाजोआव मसेनि गेजेरजों 10 आज्ञा होदों आरो बे 10 आज्ञाखौ जोङो फरायबानो जोङो मिन्थिनो हागोन आं सासे बेक्तिया जों समाज हिसाबै इसोरनि रायजोआव हाबनोब्ला जोङो बे 10 आज्ञाफोरखौ जोङो मानिनानै जोङो इसोरखौ जोङो समाय होनांगोन जोंनि मावनाय दांनायफोरनि गेजेरजों। दा बेनिखायनो दिनै पाउला होनदों जोंखौहाय सिरि मोननो थोनदों, awake, सिरि मोननो थोनदों जोंखौहाय, सिरि मोननो थोनदों। जोङो उन्दुलांगासिनो दं नामा? जोङो जोंनि पापफ्राव जोङो गादै लागासिनो दङ नामा? जों बर'फ्रा ना आरो बर'फोरनिनो बियो श्रेष्ठ जाग्रा बेदर अमा। सम सम आङो गथ'फोरनो सामार भेकेशनाव थांनायनि सिगां जेब्ला एक्सहर्टेशन होयो बिसोरखौ गरम बन्द'आव थांनानै माबोरै थाहैनांगौ बिनि बानजाय हरो आङो बिसोरखौहाय जे नोंसोरो जेब्ला गरम बन्द'आव न'आव थांगोन नोंसोरो जेरै नोंसोर स्कुलाव हस्टेलाव नियम नितिजों नोंसोरो थायो, फुङाव सिखारो, मोखां सुयो, नोंसोर लेखा फरायो आरो बेदिनो प्रेयार खालामो, बायदिसिना खालामो। नोंसोरो बे नियम नितिफोरखौ नोंसोरो दाबाव होननानै आङो बिसोरखौ बुङो। आरो नोंसोर हागौ माने प्रेक्टिस खालाम। इंलिसाव मोनसे सोदोब दं जाबाय प्रेक्टिस मेक्स इट पारफेक्ट। जेब्ला जोङो प्रेक्टिस खालामबाय थागोन, सर्सा खालामबाय थागोन, बे सर्सा खालामै खालामै जोङो मा जालाङो? जोङो थार मानिग्रा फालिग्रा जानो हायो। दिनै आंनि जिबनाव मोनसे टेस्टिमनि बायदि आङो लिभिं टेस्टिमनि बायदि आङो होनो हास्थायो। दिनै आङो माब्रै इसोरनि बाथ्राखौ गोबां मानसिफोरनि गेजेराव आङो प्रसार खालामनो गोहो मोनदों। जेब्ला आङो स्कुलाव फरायोमोन आङो लास्ट बेन्चआव जिरायनो मोजां मोनोमोन। মই যেতিয়া স্কুলত পঢ়িছিলে তেতিয়া মই পিছফালে বেঞ্চত বহিব কাৰণে ভাল লাগিছিল, কাৰণ তিনিটা বস্তুৰ কাৰণে মই পিছৰ বহিছিলোঁ। मोनथाम जिनिसनि थाखाय आङो उनाव जिरायोमोन। बेनो जाबाय आङो जुदि सिगांनि बेन्चआव जिरायोब्ला मास्टारनि मेगननि नोजोरा आंनाव गोलैगोन, माबाफोर प्रश्न सोङोब्लाबो आंनावनो सोंग्रोगोन, आङो जुदि फिन होनो हायाब्ला आं लाजिनांगोन होननानै आङो उनाव जिरायोमोन सेथियाव। आरो नैथियाव जाबाय आङो बिराद लाजि गुसुमोन। मानसिफोरजों आङो रायलायनो लाजियोमोन, गियोमोन मोननैयाव। आरो मोनथामाव जाबाय आंनावहाय गोहो गैयामोन, गोहो गैया। बे मोनथाम जिनिस
akutai puni take angw malababe sigang ni bench jiraya unawse jiraya. College awbe angw sab samai last bench awse jiraya sigang ang malababe jiraya. Girjao thangblabe angw sab samai unawse jiraya sigang ang jiraya. Sunday school thangblabe ang unawse jiraya sigang malababe ang jiraya. Oh sansekali kapal gazri Sunday school jebla thangbai angwe Onnai bidene jangha group thaya Sunday school hai bidene unde group bidene group membership thaya benpai anga besmo PO poraideng are dani HS da anga higher section thangbai Sunday school anga haphaibai jena Sunday school master gaw group lanane manpa room thangnanai jengko Bible mokosto pot jengno hobai phorongbai Binpai be Bible pot ni praine jengko banjaibai buzaibai be Bible pot ni angtiko jeng khantabai masterang be job class job khangnai ni unaw jeng arbau girja no singo jeng phaifinebla ma kalamnango gaw group jiraibai da jirainanai nengne ma mokosto pot nengni master phorongdang beko protect groupana bungnanggo are mokosto bungnanggo beko hai dana bungkhangbai Sunday school jobnosei bedana jene Sunday school jana ke dedengiri be nighting bye nanai serko mangan serko mana jobnai ni prarthna ko ang kuse bine thanbai ja hanchumau bai ekdom bikha gulup manbai gibai oblabe bibai ange Christian nokoro ang janam jadongblabe ang binaini goho gyaman ang thotterbet bibai be batra pongskono gole bungbai tabai phojobno ronglia emre ang bidena re hang lafnaona ang sase logo ma Jisuni mungai amen nale bungso horbai arbia obla sa rezeng manbang be amen Natai dene ang bayi sase bektiko Isra mabai tamtim kalamkan. Maya monabilia omaya belasya ang sase mansi gidir zana lubedeman. Binis kamandai ang maya bumbai. You know ang officer zana ini bodolaya ang no ma invitation letter pede theology thangnase ang no hai mense call letter pede. Theology thangbai. Theology ko ang phojobna phaibai BD ko ang mazang nai phojobna nai phaibai ar mense special core subject ang ladungmen bejabai understanding society somas ko mentinai ni samande porana mense special subject ang ladang biran mazang kalam phaiding jaini takai ang somasau mauna takai gabang hepazat mendeng jaba theology pasana nai phiye mense sarkela ang Horgrwbai alasi mohore Bena angni protom BD pasanane alasi mohore tungai. Dada alasi mohore tanggan. Gabang Bible ko porabang reference kong labai. Kaise ay rei beda mokosto kalambai ange. Mokosto kalambai ekdom ready sayer. Dana malaba ba full pira bidi gosong nane ang lecture hapirake isini batra ko porang pirake. Bini kene ma kalambai ngas hor tamsla. Hor gezrao boy bu undunai soma makan nambayangnya ani dorja kerki gatseba mari ke jebnane kerkia mobang goblong dong nama serba naik makan nama naik hor dah mazang baflam jebnane itena hor gezrao itena gosla ko thai gosla suit gam nane table au hai ang gosong bai prang ham se dressing table dong lai aina dong lai the dressing aina gosong nane ang pau kalambai ane practice ang sorsa kalamneng benpai mazabai arba ang se kapal gazri jebla ang thange sobayau hai gasai kubo sonane lazbai Bible ko bang sonane labai gannai jumnai si jumnai gasai ani bego sobai jebla thangbai ang sanbai ko so gasibo dongjobes jebla conference au soheye jebla alasia dana jene gatar batakor
रायफोर सिगान होना जेब्ला गसङो जेब्ला आंनि मनायाव आङो बाइबेलजों लोगोसे नायगिरो आंनि सारमन जे प्रिपेयार खालामनाय स्लिप बेखौनो बावलांबाय दाना मा खालामनांगौ उपाय गैला आङो जा मखस्थ' लादोंमोन आङो बेखौनो बुंलांबाय आङो बेखौनो इसोरनि बाथ्राखौ आङो फोरोंबाय ओमफ्राय जेब्लानाखि आङो फैफिननानै बेखौ नायफैयो अब्ला आङो नुबाय इसोरा आंनो ओरैबायदि गावनि जिउजों बोलो होबाय गियान होबाय आङो जेखौ प्रिपेयार खालामनानै लिरदोंमोन बे एखे मेसेजखौनो आङो होनो हादों आङो फैखांनायनि उनाव जेब्ला आङो सौफैयो अब्ला आंनो गांसे स्टिक हरबाय आंनि लोगोफ्रा जे आमुखा नोंनि मेसेजखौ गोबां मानसिया मोजां मोनदों बिराद चेलेन्ज मोनदों बेखायनो नोंखौ आलासि महरै मोनसे सेमिनाराव बे एखे जायगायाव नोंखौ लिंहरबावगोन आं गोलाव लाबाय बे इसोरनि आशीर्बाद बेनिखायनो बेयाव होनदों जोङो जुदि इसोरजों थायोब्ला इसोर हायै मा दं नाथाय इसोरा नोंनि जिबनाव नोंनि नखराव खामानि मावनो थाखाय सुबिदा मोनाखै मानो थाखाय नोङो इसोरनो बे खाबुखौ होआखै दिनै जोंनि गोबां झालाव सेंग्रा सिख्लाफोर दङ दिनै गोबां बेबायदिनो धनी मानसिफोर दङ गोबां गोरों मानसिफोर दङ नाथाय दिनै मानि थाखाय जोङो आस' खान्दायै जोङो जिउ खांनो गोनां जादों सासे जोहोलावनि जाथायनि सोमोन्दै आङो बुंनोसै बियो सासे ग्रेजुवेट इंलिश अनार्स खालामलायनानै बियो BA पास खालामदों गोदोनि समाव नोङो ग्रेजुवेटब्ला नोङो जुदि अनार्स गोनांलायब्ला बेनो बिराद श्रेष्ठ गोरोंमोन आरो दा आथिखालाव BA पासआ मेट्रिक पास बायदिल'सै जायनि जाहोनाव दिनै गोबाङा मा होनो MA फरायो BEd फरायो DLED फरायो TET फरिखा होयो बायदिसिना गावखौ साबसिन हामसिन कम्पिटिशनाव लोगो लानो हानायनि बेबायदि थाग थियारि गावखौहाय बेक्तिखौ जोङो खालामो बे सासे बेक्तिया आंनि मोजां लोगोमोन बियो बे गिर्जायाव हाबोमोन बियो नाथाय सानसेखालि बियो गुसुङै बुंसां बिनि टेस्टिमनियाव बुंबाय दिनै आं इसोरनिफ्राय आशीर्बादखौ आं मोननो हायाखै मानि थाखाय आंनि गोसो सिङाव सासे मोदायजो दङ आरो बे मोदायजोआ सोर बिनि मोजां मोननाय सिख्ला जाय हिनजावसाखौ बियो मोजां मोनो बियो बिनि थाखाय मोदाय बायदि जानानै दं आरो बिनि गोसो खनायाव बिनि सम्पूर्ण मोदोमा इसोरनो होदोंमोनब्लाबो बिनि गोसो खना फारसेखौ बियो इसोरनो गथायजोबनो हायैखाय सोरबा सासे बेक्तिनि जायगा दोननायखाय बे इसोरनि आशीर्बादखौ बियो मोननो हायाखै होननानै सानसेखालि बे गावनि टेस्टिमनियाव होदों दिनै जों गोबां समाव इसोरनाव प्रार्थना खालामो आंनाव गोबां आरजनि प्रार्थना फैयो टेलिफनजोंबो फैयो एखमबा स्टिकजों हरो एखमबा WhatsApp मेसेजजों हरो एखमबा आंनि इमेल एड्रेसाव हरो गोबां मानसिफोरनि थाखाय जोङो प्रार्थना खालामो नाथाय बे प्रार्थना खालामब्लाबो जोङो जुदि बै प्रार्थना खालामजानाय बेक्तिया जुदि बे इसोरखौ फोथायाब्ला जोंनि बिनायफ्रा बियो मा बियो हलाय सासे लिरगिरिया बिदिनो होनदों जे जेब्ला जोङो इसोरखौ बियो इसोरनाव बियो जोंनि गोसोआ मा जोङो बेखौ नायग्रोनांगौ बेनिखायनो होनदों बे लिरगिरिया जोङो हाजारखि इसोरनाव बिब्लाबो जोंनि इसोरनाव बिनाय बे सोदोबफ्रा रावफ्रा जोंनि बे न'नि सिलिंखौनो सोरखिलांनो हाया होननानै बुङो बेनिखायनो जोङो इसोरनाव मा बियो जोङो बेखौ मोननो हाया दा बेनिखायनो दिनै पाउला होनदों जे दिनै समा खाथि जाबाय बोथोरा सफैबाय उन्दुलांनायनिफ्राय सिखारनो थिनदों सिरि मोननो थिनदों जोङो जेब्ला फुङाव सिखारो उन्दुनायनिफ्राय जोंनि प्रथम खामानिया मा जोङो सिखारनानै मा खालामो हाथाय मानजियो नंगौना नङा सोरबा हाथाय मानजियैफोर दं नामा गय जानानै थांखु जानानै हाथायखौ जोङो मानजिग्रोयो हाथाय मानजिनानै खुगा सुखांनायनि उनाव जोङो मोखांखौ सुयो
Ara kaise bedin soba dongo, soro dongo, makang sukang naini onau, bisere jokani dei lengu, ada liter ba 1 liter gausni dehani takai lengu. Bini onau maupun kamaniau jadi tangabla, bisere